रायजो राजा नोंथांमोन मानोना बिपिएफनि माखासे वर्कार्सफोरा माने हरसे माने थाल्ला माने उन्दुनाय गैला माने रायजो राजा नोंथांमोन माने बिसोरो ओरैबायदि उन्दुनाय गैला माने गोजोननाय गैला माने जानो हागौ बिसोरो माने बिपिएफ पार्टिया माने नैबे बिसायख'थियाव माने जेनगोनखौ मोनथिखाबाय जायनि जाहोनाव बिसोरनि सिनियर जायफोर दैदेनगिरि जायफोर माने केन्डिडेट्स बिथांमोनाबो बिथांमोनखौ बिथोन होदों जानांगौ अर्डार होदों जानांगौ मानोना बेबायदिनो माने दुम दाखाल खालामनो थाखाय जायगा जायगा बिदिनो माने इउपिपिएलनि लिडारफोरनि गारि मटराव अन्थाइ खुबैनो थाखाय जानांगौ अर्डार होदों दा नङाब्ला बेबायदि उन्दै उन्दै गथ'फ्रा बेबायदि उन्दै उन्दै लाइमोन गथ'फ्रा दिनै बेबायदि हिंसायारि जाथायखौ दिनै बोरै मावनो हायो सोरनिबा बिथोन मोनाबा सोरनिबा थिननाय मोनाब्ला बेबायदि उन्दै उन्दै गथ'फोरा मालाबो माने साहस जाया रायजो राजाखौमोन मालाबो साहस हाया आरोना बेबायदि खामानिखौ मावनो थ' बेयाव जोङो बिनिफ्राय मोनथिनानै मोनो मानोना बेफोरो जाथायनि सायाव माने थोंजोङै बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा माने हाइकामाना बेयाव माने माबा दं माने लिंक दं आरो रायजो राजाजों जों बेखौ हमनो हायो आरोना मानोना बेयो आरो जिथुनाखि जि वर्कार्सफोरखौ बिपिएफनि माखासे वर्कार्सफोरखौ माने गाइदिं बे गाइडलाइना जायफोर सिनियर बिसोर माने बिसोरनि सिनियरनि गाइडलाइना मोजां नङा माने इन्सट्राकसना मोजां नङा माने मानोना साफ्रोमबो रायजो राजाफ्रानो आसा खालायो रायजो राजाफ्रानो आसा खालायो माने नैबायदि बिसायख'थिया जाहाथे सान्थि आरो गोजोनै जाहाथे बारलाङो बेखौ बयबो इसोर आफा बोराइ बाथौ अबंलावरिनाव बयबो आर'ज खालामो माने आरो बियो मोनसे फोरबो बायदि आरोना जों बेखौ फोरबो हिसाबै लानांगौ दा जोङो जोंनि माखासे जायफोर माने बे जोङो नुनो मोनो आरोना बांसिन माने जोङो बेबादि माने हिंसायारि जाथाय खामानि मावनायखौ जोङो बिपिएफ पार्टिनिफ्राय नुनो मोनो माने थांनाय 17 बोसोर जेसेबां सरखार सालायदोंमोन बिपिएफआ बै समनिफ्रायनो माने बर' हारियाव बेबायदि गुलाय गुजाय दाङाबाजि माने जौ बेदर जाहोनानै लोंहोनानै माखासे वर्कार्सफोरखौ माने दमननिथि माने दमन खालामनानै नाख्रुबनानै माने गुबुन पार्टियाव माने थानोनो मोना माने गुबुन पार्टियाव सोरबा बाहागो लानाय नुयोब्ला थायोब्लानो बिराद दायनिगिरि माने आरो बेबायदि मोनसे दमन निथिजों माने गोदोनिफ्राय सोलिनाय मोनसे हुदा दंखायोना थ' बेबायदिखायनो आरो हुदा थाखानायखायनो बे माखासे बिपिएफनि बिदि कर्मिफ्रा नैफोरबायदि जाथायखौ जों मावनायखौ नुनो मोनदों आरोना नाथाय नोंथांमोना दिनैसिम नुनो मोनगोन इउपिपिएल पार्टिनिफ्राय दिनै रावनिबो बिपिएफनि गारियै जेबो हानि जेबो बिगिनि जेबो खहा खालामाखै दै अन्थाइ खुबैयाखै बिदि हिंसायारि जाथाय दिनैसिम खालामनायखौ नुवाखै नाथाय जेसेबां खालामदों बिपिएफनि वर्कार्सफोरखौ जों खालामनायखौ नुदों आरोना थ' बियो खोब दुखुनांथावना जोंनि बर' हारिनि थाखाय राजखान्थिया रायजो राजा नोंथांमोना बयबो मिथिगौ जों बयबो मिथिगौ माने सोरबा देरहागोन सोरबा जेनगोन जेननाय देरहानाया बेयाव थाखागोन आरो जेननाय देरहानायाबो बे रायजोफोरा जायखौ मोजां मोनगोन बेनोनो भट होगोन रायजोफोरा जायखौ मोजां मोना बेनो भट होआ जायखौ मोजां मोनो बेनो भट होगोन आरो जायनो भट होगोन बेनो देरहागोन थ' बेयावलाय आरो माथो गिदिर बाथ्रा बेयावथ' गारि बुख्रुबनो गोनां गैयाना आरो जोङो बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा वर्कार्सफोरा माने फोसावदिं मेलफोराव बुंगासिनो माने 15थायाव 15था जों देरहाखासिगोन 100% देरहाखासिगोन आरो देरहाखासिगोनब्लालाय मानोथो गारि बुख्रुबनांगौ जाखो थ' गोनांथि गैयाना गारि बुख्रुबनो थ' बेबायदि माने माखासे माने सिन्था धारनाफ्रा बेफोरबायदि आरो नेगेटिभ आरोना थ' आसा खालामो जाहाथे जायफोर माने दा जों खोनानानै मोन्दों ओरैबायदि माने उन्दै उन्दै गथ'फोरासो बेबायदि अन्थाइ खुबैनाय बाथुलजों गावनाय बेबायदि बाहागो माने हिंसा माने बेबायदि जाथाय खालामनायफोरखौ माने उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो मावदों होननानै जोङो मोनथिनो मोन्दों खोनानो मोन्दों एकदम उन्दै उन्दै माने थेख्ला थेख्लि माने थिग बेबायदि आरो
दा जोङो बे समाव मोनसे खावलायनो गोनां जायफोर माने बे गथ'फोरनि बिमा बिफा गारजेन बिथांमोनाबो एसे सांग्रां जानाया मोजां, कनसियास जानाया मोजां, गावबा गावनि गथ'फोरखौ जाहाथे राजखान्थिनि मुङाव जौ बेदर माने जानानै लोंनानै जाहाथे गुबुननि हानि खहा दा खालामथों बेखौ गारजेनफोराबो जाहाथे सांग्रां जानाया मोजां आरो एसे बादा होनानै दोनोबा मोजां जायो आरो मानोना माने बेफोरबायदियाव माने मा समाव मा जायो खुनु बुंनो हाया आरो दै दा जाहाथे जोंनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव बेबायदि माबाया दाजाथों, बेबायदि खैफोदा बेबायदि जिथुनाखि सुनि माखासे जाथायफ्रा दाजाथों बेखौ अबंलावरिनो आर'ज गाबदों। जाहाथे गारजेनजों लोगोसे आरो जायफोर BPF पार्टिनि दोलोनि सिनियर आरो जुनियर जायफोर माने गाइडलाइन जायफोर माने दैदेनो, जायफोर बोसोन होग्रा बिथांमोना जाहाथे बेफोरबायदि खामानि मावनायनिफ्राय जाहाथे बिथांमोनखौ खावलायो जाहाथे बेबायदि हिंसायारि जाथायखौ जाहाथे दा खालामथों बेखौ खावलायनो थिनबाय। जाहाथे नैबे बिसायख'थिया मोनसे फोरबो बायदि, मानोना जोंनि बैसागो बोथोराबो फैगासिनो दं। दा बैसागोआव जेसेबां जोङो रंजायो थ' बिनिख्रुइ बांसिन जों माने नैबे बिसायख'थिखौ जोङो फोरबो हिसाबै मानिनायजों जोङो रंजानोसो नाजानांगौ माने। थ' बेयाव जायनो सरकाराव फैयो, जायनो पावाराव फैयो, बे बिजाथियानो माने सरकारखौ सालायगोन बा रायजो राजानि मोजांनि थाखाय खामानि मावगोन, ओनसोलनि थाखाय जौगानाय खामानि मावगोन। थ' बेयावथ' जेबो गिदिर आरो माबा दं होननानै जों साननो गोनां गैया आरोना। थ' जेननाय देरहानाय थाखागोन जाहाथे जि जाबाय नैबेबायदि जाहाथे हिंसायारि जाथायफ्रा आरो फिन माने जोंनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव जाया, जाहाथे नैबे बिसायख'थिया मोजाङै जाहाथे बारलाङो बेखौनो आङो आसा खालामो। थ' बयनिसिमबो खावलायबाय आरो रायजो राजा बयनिसिमबो खावलायनाय थाबाय, नोंथांमोना जाय बिजाथिया नोंथांनि थाखाय साबजाथावना, गनायजाथावना, हारिनि समाजनि जाथिनि ओनसोलनि खामानि मावनो हाथावना नैबिदि व्यक्तिखौ नोंथांमोना सायख'नानै जाहाथे नोंथांमोनाबो भट होगोन बेखौ आं मिजिंथिबाय। जै जाथों, जै बराय।